आङो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायाव जोङो गोदान बोसोर इंराजि गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि जासिनो जोङो सिगांदों आरो जोङो दिनैहाय बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो लुबैदों। दिनैहाय 31 डिसेम्बर 2013 इं मायथाइनि जोबथा सान। गाबोन थामहिनबा इंराजि गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि गिबि सान अर्थात 1 जानुवारिनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPL आरो UPPL नखरनै जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरबाय। थांनाय 2023 इं मायथाइनि गोजाम बोसोरखौ अरायनि थाखाय जोबथा बिदाय सान। गोजामा थांबाय गोदाना फैबाय, थामहिनबा गोजामा थाङो गोदाना फैयो। गोजाम बिलाइफोरा सिरिलांबाय आरो गोदान बिलाइफोरा खिलिबोबाय। इंराजि गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि आफा इसोर अबंलावरि, आफा बोराइ बाथौ, आफा जिसु आरो आफा आल्लाह मोननिसिम खुलुमनाय जासिबाय। लोगोसे गेदेरफोरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरनायजों लोगोसे भारतनि हादरगिरि मानगोनां मुस्लिमा द्रौपदी मुर्मु, भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां मुस्रि नरेन्द्र मोदी, आसामनि रायजो बेंगिरि मानगोनां मुस्रि गुलाब चंद काटारिया, आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि प्रमद बर' बिथांमोन गासैनिबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि जासिहरबाय। देग्लायनि इंराजि गोदान बोसोरा बयनिबो जिउआव अनज्लायनाय, फोथायज्लायनाय आरो गोरोबलायज्लाय फैथों। फैबाय थानाय समाव गाहाम देहा, गोग्गो मोन्दांथि आरो गोदान सानदांथिजों दावगानो हाथों। हारियाव, समाजाव आरो हादराव खैदां खैफोद दाफैथों। बिनि थाखाय आं आरोबाव आफा इसोर अबंलावरि, आफा बोराइ बाथौ, आफा जिसु आरो आफा आल्लाह मोननि खाथियाव आं आरज गाबबाय। आङो दिनैहाय बिनि गेजेरजों गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे गोदान बोसोर बेखौ आजावनायजों लोगोसे जोङो फैबाय थानाय समाव जोङो निश्चय जोंनि इयुनखौ जोङो निश्चय जों थि खालामनांगोन आरो बेखौ थि खालामनांगौ जायोबा जोंहा निश्चय इयुननि थाखाय मोनसे मोजां लामा जोङो दिहुननानै लानांगोन आरो बे लामाफोरखौ जोङो माबादियै दिहुननानै लायोबा जोङो फैबाय थानाय समाव निश्चय जोङो दावगानो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। दा आङो बेखौनो बुंनो लुबैदों जे जोङो फैबाय थानाय समाव जों बयबो आसाबादि सुबुं जानो हाथों आं बेखौ मिजिं खालामो। फोथायनायजों जों जेब्लाबो गावखौ दैदेननो आरो आवगायलांनो हाथों आं बेखौ मिजिं खालामो। मावनाया जोंनि थांखियाव सौहैहोनायनि इसिङारि नोजोर जानो हाथों आं बेखौ मिजिं खालामो। जों समजों लोगोसे गावखौ हारि आरो हादोरनि थाखाय बावसोमनो हाथों आं बेखौ मिजिं खालामो। जों थैनायनि सिगां जेसेबां गोब्राब हाबाफोर दं बेखौ सौसिलांनो हाथों आं बेखौ मिजिं खालामो। जोंनि थांखि आरो बिथांखि, जोंनि नोजोर आरो मावबिथांखिया जेब्लाबो गोथों आरो गुवार जानो हाथों आं बेखौ मिजिं खालामो। जोंनि आदर्श सानस्रि, साननाय हनाय, मावनाय दांनाया गोथै जानाङा। जोंनि आदर्श सानस्रि, साननाय हनाय, मावनाय दांनाया जेब्लाबो गोथां जानो हाथों आं बेखौ मिजिं खालामो। आरो आं बेखौनो सोंनो लुबैदों, आं मानि सोर? आंनि गुबै खामानि मावनायनि नोजोर आरो बिथांखिया मा जानांगोन? बे बाथ्राखौ आङो गावखौनो गाव सोंनानै बा जों गावखौनो गाव सोंनानै जों निश्चय जोंनि थांखियाव सौहैहोनांगौनि थाखाय आरो गावखौ जोङो राफोद दानांगौनि थाखाय निश्चय जोङो समजों खारफानो जों हानांगोन। दा बेनिखायनो आं मानि सोलोंथाइ, आं मानि धोरोम, आं मानि गियान, आं मानि आदर्शबाद, आं मानि थुनलाइ, आं मानि दावगाथाय, आं मानि खौसेथि, आं मानि गोजोन, बे सानदांथिखौ निश्चय जोङो फैबाय थानाय समाव जोङो साननानै दावगालांनो हायोब्ला निश्चय जोंनि गेजेराव निश्चय जोङो थोजासे खामानि मावनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। आरो जोङो साफा साफा मानसि हिसाबै, सुबुं हिसाबै, समाजारि जिबि हिसाबै जोङो बेखौबो साननो हानांगोन, जों बेखौबो बुजिनो हानांगोन, बेखौबो जों मावनो हानांगोन। बे जागोन आंनि न'खर आंनि सुबुं, आंनि गामि आंनि सुबुं, आंनि रायजो आंनि सुबुं, आंनि हादोर आंनि सुबुं। बे सानस्रिजों निश्चय जोङो दावगानो हायोब्ला जोंनि समाजाव, जोंनि हादोराव, जोंनि ओनसोलाव निश्चय जोङो दावगानो हागोन, मोजां बिथिङाव जोङो थांनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। दा बिनि गेजेराव आंनि हा, आंनि हादर, बे हाया गोजोननि हा,
बे हादरा गोजोननि हादर, गोजोननि नोगोर बड'लेण्ड दानो थाखाय जों जेब्लाबो जुजिनांगोन आरो जों खामानि मावनांगोन आं बेखौ मिजिं खालामदों। आरो जों सा सानजा भारताव राव थुनलाइ हारिमु धोरोम सोदोमस्रि जारिमिन लानानै गेरेमसा बर' माहारि महरै थांनानै थानो हाथों आं बेखौ मिजिं खालामगोन। आरो जोंनि फैबाय थानाय समाव जोंनि रायजोखौ जोंनि हादरखौ जुदि जोङो दैथिंनांगौ जायोबा, मोजां फारसे लांनांगौ जायोबा, जों राजखान्थियारि बिथिङाव आरो सरकार खुंनाय बिथिङाव गासै हारि माहारिनि मोजां हाबा मावनायनि गेजेरजों जों दावगालांनो निसय हानांगोन आं बेखौ मिजिं खालामो। आरो फैबाय थानाय समाव जोंनि हारिनि माहारिनि गेजेराव गोरोबलायनाय, फोथायलायनाय आरो अनज्लायनायनि जोंहा बेन्दोङाव जोङो जयैनो थालायनानै जों खामानि मावनो हायोबा निसय जोंनि समाजा थोगोर गोनां जागोन, जोंनि इयुना थोगोर गोनां जागोन आरो जोंनि समाज बिथिङाव जों निसय दावगानो हागोन, रायजो खुंनायावबो जों दावगानो हागोन आं बेखौ मिजिं खालामदों। दा बेनिखायनो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि बे ओनसोलखौ लुखांनांगौनि थाखाय गोदान जोलैफ्रा जोंहा निसय दावगाबोनांगोन आरो राजखान्थि बिथिङाव थानानै जोङो हारिनि, समाजनि, देशनि निसय जोङो साननो हानांगोन, मावनो हानांगोन आं बेखिनिखौ आङो मिजिं खालामो। आरो जों आसा खालामो जे थांनाय समाव जेरैबायदि जोङो खैदां खैफोदनि गेजेरजों जेरैबायदि जोङो नैबे समसिम जों सफैनो हाबाय, फैबाय थानाय जे 2024 मायथाइनि बे गोदान बोसोरनि गेजेरजों जोंनि जिउखौ जोङो निसय जोंनि थांखियाव सौहैहोनायनि थाखाय, जोंनि उद्देश्यआव सौहैहोनांगौनि थाखाय जों निसय इसोरनि अननायजों जोङो दावगानो हानांगोन आं बेखौ मिजिं खालामो। लोगोसे आं बेखौबो फोरमायबावनो लुबैदों जे थांनाय 2023 मायथाइनि बे गोलाव 365 सानाव जोङो हारिनि थाखाय, समाजनि थाखाय, ओनसोलनि थाखाय गोबां हाबा मावनो हायाखैब्लाबो जिखिनि हाबा मावनो हादों बे हाबा मावनायफ्राव निसय जोङो गेना गोरोन्थि जोङो थालांबाय। बे गेना गोरोन्थिनि थाखाय आङो इसोरनिसिम गिबियाव आङो क्षमा बिगोन। लोगोसे जोंनि बिदा फंबायनि जे सोमोन्दो, बे बिदा फंबायनि गेजेरावबो, जोंनिख्रुइ देरसिनफोरनि गेजेरावबो आरो उन्दैफोरनिसिमबो आङो निसय जोंनि बे मावनायाव गेना गोरोन्थि थालांदोंब्ला बिनि थाखाय आङो निसय क्षमा बिनांगोन, आं क्षमा बिबाय। आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि गुबुन गुबुन हारिनि गेजेराव जोङो जाहाथे मोजाङै खामानि मावनो हाथों आरो जोंनि गोरोबलायैनि गेजेराव खौसे जानानै जोङो मोनफ्रोमबो बिथिंखौनो जोङो मावफुंनो हाथों, बिनि थाखाय इसोरा निसय जोंनो गोहो होगोन आं बेखौ मिजिं खालामो। बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय। गोजोनथाव खौरां, रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन। बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन। गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय। नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव